जों on behalf of TPF नि इंगै और प्रेस मिट मा खालामनायनि कारण थाखाय जों थांनाय 29 तारिख डिसेम्बर 2019 प्रेस मिट खालामनायनि बिसुंथि साख्लायजाक दङ जे फाइनाल बोसोरनि 8 तारिख जानुवारि 2020 सिनि बुवाग्रा बाय कबकजाक सिएनि एगेन्स्ट प्रोटेस्ट रैली ताइ प्रोटेस्ट गेदारिं नि बागै खुमलुं दसराम आमचायो जे बुवाग्रानि कबकमुंबाय जे प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिंगो अंनाय हनै जों आरो फुल सपोर्ट ताइ फुल अटेन्ड तंनाय हनै जों प्रेस मिट खालामनायनि बिसुंथि साख्लायमानि जों ताबारो तिनि नुकजाखा जेटा खना 8 तारिख जानुवारि 2020 अजागाव जेहेतु सिनि TSF स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बंगनी प्रेस मिट बिसुंथि सोंनुखा जेटा 8 तारिख जानुवारि थानाय बिसुआव जे माधबबारियाव CAB नि एगेन्स्ट जे खरांथि सालायफ्रु नेसुनि आन्दाराव TSF ताइ आति सारब मुभमेंट खायफ्रु जे सिनि बरंनि सागो जे पुलिस रक गुलि खायमानि आबुनि एगेन्स्ट कक तिसानान बागै TSF रक बाहायनो खना 8 तारिख जानुवारि 2020 दसरा माधबबारियाव प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं बागै बरक कबखा गांगरनो वेलकाम खायो जितु बरक स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बरक गोबांमा मथा पॉलिटिकल पार्टी सिविल सोसाइटी ऑर्गेनाइजेशन बरक नबो कबखा ओंखाय हायनि बागै जों सिनि जे शेड्यूल तंमानि बुवाग्रा बाहायनो ओ जे TSF रंनि जे खना प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं हायनि बागै बुवाग्रा बो बिनि जे शेड्यूल तंमानि आबुं दिफार खायतलांखा 11 जानुवारि 2020 हायनि बागै जों तो पुइलानो साख्लायजाक जों बुवाग्रानि जे प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं बिनि प्रोग्रामाव जों एटेन्ड तंनाय फुलि एटेन्ड तंनाय ताइ जों फुलि सपोर्ट खायनाय हनै हायनि बागै जों खनानि जे आगि साख्लायजाक दंमोन बुवाग्रानि प्रोग्राम हनै साख्लायजाक दंमोन एटेन्ड तंनायनि बागै जेहेतु बुवाग्रानि खना प्रोग्राम बो कैंसिल खायै डिफार खायै TSF रंनो प्रायोरिटी रुवै जेहेतु स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बरक जेहेतु थानाय बिसुआव जे आरो माधबबारियाव जे ककजाकमानि आबनो बरक आजागाव सरन खायै आरो बरक प्रोटेस्ट रैली खायनायनि बागै साख्लायजाकबा सिनि बुवाग्राबो बुवाग्रानि जे प्रोग्राम आबनो बो डिफार खायै 11 जानुवारि 2020 लांखा हायनि बागै जोंबो दिनै प्रेस मिट नि बिसुंथि जों साख्लायो जे 11 जानुवारि बुवाग्रानि जे प्रोग्राम खमलुं अंगै दंगो आजागाव जों TPF अंगै फुलि एटेन्ड ताइ फुलि सपोर्ट खायनाय निजि एटेन्ड तंना तंयाबो जों बसायमिया बो बिनि जे टिप्रानि बुवाग्रा जताब कटाल कायसा सोशल ऑर्गेनाइजेशन समसामानि जे बिनि जे रिप्रेजेंटेटिभ खरनि खक्तां बाहनानि खनाका ओंके जों बाहायनो सिनि ऑन बिहाफ ऑफ TPF सिनि प्रेसिडेंट मैडम PK जमातिया बो सिनि 18 तारिख जानुवारि दिल्ली मुबैनि बागै जे ऑफिशियल सामुं थांनानि बागै बताबुक दिल्लीआव थांजाक हायनि बागै अतिनि एटेन्ड तंया ओंखाय सिनि तरफ थेकेबो खानानि जे TSF नि जे प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं जों मरेल सपोर्ट तंनाय सिनि मैडम करिफानो सिनि जे गानागिनि जे डिविजन तंनाय रखनो जों सानाय सिनि मरेल सपोर्ट खानानि TSF नि प्रोग्रामाव ओंखाय 11 जे जानुवारि 2020 बुवाग्रानि जे प्रोग्राम प्रोटेस्ट रैली प्रोटेस्ट गेदारिं CAA नि एगेन्स्ट आजागा जों फुलि सपोर्ट ताइ फुलि एटेन्ड तंनाय आंथ' थाजिमनो साइफिका जों मरेल सपोर्ट दङ कारण जेहेतु ना किसा और किसा डिफरेंट नुजागो महाराजानि प्रोग्राम के फुल सपोर्ट और के ऑन दी मॉडल सपोर्ट और पार्टिसिपेट खलायनि दे खलाया ना ताबो दङ CAA नि प्रोटेस्ट रैली तो माने CAA नि अपोज खानि बागै हानि बागै TPF नि जरा करिताबो आबने बागैनो थासिंगनो साका सिनि TPF फाउंडर ऑलरेडी 18 तारिख दिल्ली मुभमेंट खानि बागै जटनो जानजा एंगलते बिजि nglaja हानि बागै
moral support noi thachin sinida जों साख्लाय गया सिनियाव गानांगोन जे डिभिजन मानजांनाय बर मानजांनाय कारण जेहेतु जों बुबाग्रानि प्रग्राम 11 तारिख बो खाइ दंगो गाजागा बसिनि अल ओवर स्टेट सिनि जे सेंक्रा ग्रक सिनि जे बीपीएफ नि जे मेंबर साबटा तंगरक साफायनाय के 8 तारिख जनवरी हाइन हाय फेबिनानि अब सिन बागै ताइसे सिनि थानाय 31 डिसेम्बर नि सिमि बसकांनि 16 जनवरी जरा सिनि मुभमेंट चलि दंगो सीआईनि अगेंस्ट अल ओवर स्टेट हाइन बागै राहास्तिनि जतो सिनि हाताय दफन हामजाकनाय सिनि अस्तित्व बागै सिनि सेफ सिक्योरिटी सर्वाइवल बागै सिंजे जबा खाइदोंमोन सीआईनि अगेंस्ट अ मुभमेंट जे 11 तारिख जे बुबाग्रानि जे प्रोग्राम आजागाव जों जतन कयनाय जत सिविल सोसाइटी अर्गानाइजेशन स्टूडेंट अर्गानाइजेशन जत जेसिने हाताय दफन हामजागै जे दफानि बागै सामखाय दंनायनो जों कबकनाय जतन अ 11 तारिख जे प्रोग्रामाव मानजानानि बागै ताके साकक जे सिनि अ 11 तारिख प्रोग्राम बागै सिनि प्रिपरेशन अल ओवर स्टेटस चलि दंगो हाइन बागै जों खनानि जे 8 तारिख प्रोग्रामाव जों मरेल सपोर्ट तंनाय तै गानागिनि जे डिभिजननि तंनायनो जों साख्लायनाय बरन मानजानानि बागै हाइन बागै जों खनानि जे प्रोग्राम 8 तारिखनि जानुवारिनि प्रोग्राम जों मरेल सपोर्ट फुली मरेल सपोर्ट तंगो ताको सिनि जे प्रिपरेशन जों अल ओवर स्टेट 11 जानुवारि बागै प्रिपरेशन चलि तंगा बागै सिनि गानागिनि जे डिभिजन तंनायनो साख्लायनाय सिनि मरेल सपोर्ट जों अवश्य खायो